बिटिआर सरकारनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा मुश्री प्रमद बर' बिथाङा बिटिआर जे गोरोबथा जाखांनायनि उनाव बे ओनसोलखौबो जौगाखांहोनो थाखाय माखासे हाबाफारि लादों। बिनि गेजेरावनो बिटिआर एकर्डआव थानाय बायदियै बेम्बु इन्डास्ट्रि बेयो पर्बतजरायावनो जागोन आरो जे रेल कच फेक्टरि दङमोन बे रेल कच फेक्टरिखौबो पर्बतजरायावनो गायसननो थाखाय दायो थिरांथा लादों। दा बेबायदिनो फारि फारियै पर्बतजरायावबो जौगाखांनायनि थाखाय बेयाव खामानि मावनाय जागोन। जिहेतु दासो बोसोरसेल' जादों आरो बे बोसोरसे समाव गोबां खैदां खैफोद बायदिसिना जाथायफोरजों समा बारलांबाय, कभिडनि बायदिसिना सिटुएसन, ओंखायनो बै समाव काउन्सिलाबो मोजाङै मावनो हायाखै। बे ओनसोलाव थांनाय समनि जे सरकार, बे सरकारा जेरैबायदि खामानि मावनांगौमोन हान्था मेलानि थाखाय जेरैबायदि खालामनांगौमोन, मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगासिम फोनांजाबनो थाखाय जेरैबायदि लामानि गोनांथि दंमोन, बेफोरबायदिया थांनाय गोलावथार सम बुंनो थाङोबा 17 बोसोराव आगुनि जे सरकार बे सरकारा खालामबोआखै, जायनि थाखाय बे ओनसोलनि गोबां जेंनाफ्रा गोग्लैसोनानै थादों। दायो बे गासैबो आयदाफोरखौ नोजोर बोनानै दानि जे काउन्सिलनि जे सरकार, बे सरकारनि मानगोनां चिफ प्रमद बर'आ थांखि लादों आरो फारि फारियै हान्था मेलानि जे जेंना बायदिसिनाफ्रा जोबगोन। क'क्राझारनिफ्राय रुपसिसिम दायो जिहेतु गोदान लामा जागोन, आसाम मालायाव 600 कौटिनि जे प्रजेक्ट लामा, बे लामाया जायोब्ला क'क्राझाराव थांनो थाखाय गोरलैयैनो थाब खुब खम समनि गेजेरावनो पर्बतजरानि रायजो राजाफ्रा क'क्राझार टाउनसिम सहैसिगोन। बे हाबाफारियाबो दायो जागासिनो दङ। बिनिखायनो हान्था मेलानि जे जेंनाफोर दं, बे जेंनाफ्राबो सुस्रांजागोन आरो बावहाय गाहायै जि फसंथानफोर नांगौ बे फसंथानफ्राबो फारि फारि जागोन। दिनै पर्बतजरानि माखासे गामिफ्राव कारेन्ट मोनाखै। टिपकाइ ओनसोलावनो दिनै सागरपेना, तुलसिजरा, राङामाटि बेफोरबायदि जायगायाव दाबो कारेन्ट मोनाखै। आंबो दाख्लै कारेन्ट बिफाननि CEO, SDO बायदिसिना अफिसारफोरखौ बुंदों बे जायगायावबो जेन' कारेन्ट मोनो थाबैनो, बेफोरनि थाखायबो खामानि मावनो थाखाय बिथांमोनजोंखौ बुंनाय जादों आरो बेबायदियैनो बिथांमोना सार्भेबो खालामफैबाय। दा बेबायदि बे ओनसोलाव जोंनि हान्जानि बेवहाय MCLA गैया, बे जायगायाव जोंहा MLA गैया, अब्लाबो जोंबो क'क्राझारनि सासे MLA ब्लाबो बा जोंनि हान्जानिफ्राय पर्बतजराखौबो जौगाखांहोनो थाखाय जेफोर मावनांगौ जे हाबाफारि दं बे हाबाफारिफोरखौ जोङो मावगोन। पर्बतजराखौबो जौगाखांहोनो थाखाय जेफोर मावनांगौ जे हाबाफारि दं बे हाबाफारिफोरखौ जोङो मावगोन। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 53थि हान्दै जखुंथायाव बाहागो लाफैनायनि गेजेरजों माबाफोर मेसेज होनांगौ दङ? गाहायै बे जथुम्मानि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम मानगोनां प्रमद बर'नि जानानै बिटिआरनि EM रन्जित बसुमतारिया नुजाफैदों आरो बिथाङानो दा गेवलां मेलनि गेजेरजों BTCनि चिफ बिथाङा मा बुंनो थिनहरदों बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायगोन। गाहाय बे ओनसोलनि जौगाखांनायनि थाखाय खामानि मावगोन। बावहाय ब्लक अफिस फैनांगौ, सार्केल अफिस फैनांगौ, बायदिसिनाफोर जे फसंथानफोर दङ बे फसंथानफ्रा जे टिपकाइथिं फैनांगौ, जेफ्रा नेशनेल हाइवे सेर सेर अफिसफोर दङ बे गासैबो सिङाव पर्बतजरानि सिङाव टिपकाइ, काजिगाव, मंलाजरा, बासबारि बायदिसिनाफोराव फैनाय जागोन। दा बेफोर जि खामानिफोर दङ बे खामानिफ्रा मोनसे समनि गेजेराव जाफुंगोन। दा बे बाथ्राफोरखौ जोङो सिगाङाव बुंदों आरो रायजो राजाफोरनो जों गेबेङै फोरमायदों जे बावहाय जेबो साननांगौ गैया, जे दानि जे सरकार बे सरकारा नायै नायै गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय राहा लामा लागोन। बिटिआर हालाम लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। ट्रान्सफर्म रुरेल इन्डिया फाउन्डेसन NGOनि गेजेरजों बिटिआर डेभेलपमेन्ट फेल'शिपआ मोनसे बिटिआरआव बेकार जेंनाखौ सुस्रांनो फेल'शिप प्रग्रामनि थाखाय अनलाइन सोलिगासिनो दं। बिटिआर गभ एडमिनिस्ट्रेसनजों लोगोसे खामानि मावफानो मोननाया गोसो गुदुं लाइमोनफोर आरो गोरों गोरा मानसिफोरनि थाखाय बेसेन गोसा सुबिदा। लोगोसेनो बेयो मोनसे बिटिआरनि सिङाव थानाय सुबुंफोरनि समाजनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि मोनसे मोजां लामा। ब्लक लेभेलाव खामानि मावनाय, ओनसोलखौ जौगाहोनाय बिथिं एबा आयदाफोर जेरै एग्रिकालचार आरो सेरिकालचार लाइभलिहुड, इडुकेसन, स्किल डेभेलपमेन्ट, इमप्लयेबिलिटि, एन्टारप्रेन्योरशिप, फिसा आरो गिदिर कारखानाफोर, हेल्थ एन्ड निउट्रिसन, ड्रिंकिं वाटार एन्ड सेनिटेसन, बोथोर सोलायनायनि सायाव नोजोर होनाय बायदि बायदि।
बे फेल'शिप प्रग्रामा 3 बोसोरनि आरो बे प्रग्रामखौ लाग्रानो दान मोनसेयाव 20,000 दान बान्थाबो होनाय जागोन। नोंथांमोनहा बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो हागोन आरो बिटिआरनि जौगाखांनायाव गावनिबो आखाइ होफानो हागोन। बे हाबाफारिनि थाखाय नोंथांमोनहा फैगौ 10 जानुवारि 2022 खालारसिम वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। अनलाइन खालामनो थाखाय गोसो गुदुं नोंथांमोना गाहायाव होनाय वेबसाइटआव अनलाइन खालामनो हागोन। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय, बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।